Berai buri dan tanah kuning kira. Tanggal betul betul ramai sesuai. Jadi saya sekarang berkomitmen dengan keperluan. Mereka berdua sampai sumberai, sumber, roh. Uruni. Malik tuh, Malik kayo. Don. Lau thay này mình làm bằng số. Lau thay được sao? Lau thay được sao? Cô ai thay được sao? Với thằng con. Không sao cái gì nữa. Right. Sao vì bên này là con đi mình cũng đi được là khẩu. Bạc địa gan. Vì bạc địa gan. Mai jumlahnya Mai jumlahnya बेखौ माइज्लिखौ बेखौ दैयाव सोमगोन ओमफ्राय मा होनो उनावहाय खुलिनानै बेखौ थास' बिलाइजों खोबनानै दोनगोन बा मोनसे गोथां बिलाइजों थाजा बिलाइजों जोख्लोबनानै दोनगोन ओमफ्राय गाजा ओंखारगोन एसे गाजा ओंखारबा अब्ला दुब्लियाव फोगोन बिदिनो Mai joma doनग्रा बाख्रि माइ जमा दोनो बाख्रि ओमफ्राय बे रुवा बन सिनो नारजि जोंनि बर'नि ओंख्रि जाग्रा नारजिखौ मारै सङो मिथिखागौ नारजि बेयो नारजि गोरान फाथोखौ फोराननानै बिलाइखौ नारजि खालामो ओमफ्राय बेखौ उनावहाय खारै होनानै एकदमबारे मोजां रुनानै सङो अमाजों बिराद गोथाव जायो बिराद टेस्टि बर'नि माने माबा ओंख्रि आरो बे जाबाय मोनायाव ना गावग्रा दुब्जा जाख्रा होनो बे बोरला बे जाख्रा ना गावो बेखौ मोना ना गावहैयो ओमफ्राय नैबे खारै बर'नि एकदमबारे बेयाव मा होनो बे थालिर बिफां बा सरनि सबाय बेखौ सावनानै हाथ'फ्लाखौ माने फिल्टार खालामो नैबेहाय फिल्टार खालामनानै बेनो खारै जायो नैबे जाबाय जलंगा मना जलंगा सोनानै दोनग्रा जलंगा मना गोदोनि आबै आबौआथ' बे जलंगाखौनो बाहायोमोन बे जलंगाखौनो बाहायोमोन माने बाजार हाथाय बाजार थाङोबा बे जलंगाखौनो लानानै बाजार खालामो नैबे जाबाय माइ हथुमग्रा रयना बे रयना माइआ जेला लामो अब्ला बेखौ बुथुमो जमा खालामो बे रयना नैबे जाबाय दना गोदोनि आबै आबौमोनहा बेजोंनो कासकर्मआव बेबहार बाहायोमोन दै लोंनाय सा लोंनाय दना दासिमबो बाहायो बेखौ मा होनो दस्राफ्राव ना